बे समाव स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। बर'लागाव गोजौ फरायसालिनि थेंफाख्रि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंजानाय चिरां जिल्ला बिजनी दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा गुबुन गुबुन हाबाफारिफोरजों लोगोसे बड'फा गोजोथियारि सोलायनायनि मावथांखिजों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि सायाव फरायसाफोरजों सावराय जथुम। बे जथुमावनो फुंखा सुबुं महरै बाहागो लानो हायो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि थामहिनबा गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर', मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांमोनहा। बे सावराय जथुमावनो बाहागो लानानै डक्टर अजित बर' बिथाङा बुङोदि आंनि गुबै थांखियानो जादों फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय। गोबां फरायसाफोरा सुइसाइड जादों, ड्राग्स एडिक्टेड जादों, मबाइल एडिक्टेड जादों, फरायनाय नागारदों, उन्दै बैसोआव हाबा जादों। बेफोर जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव होनना फोरमायो। लोगोसे फरायसाफोरजों सोंनाय फिननाय खालामदों आरो इयुनाव बोरै सासे रोंखा-राखा सुबुं जायो बेनि सायाव सावरायलायदों। लेखा फरायाव गोसो होनांगौ, दख'र दुलाराय बर' फरायसाफोर लेखा फरायनाय हुदाखौ बारायनांगौ, लाखिनांगौ। बेखौबो सारा जोंखौ आरो बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननिसिमबो साबायखर बावहरबाय। माखासे आदब दं जाय दिनै बे जायगायाव फैनानै बे आदबजोंनो दख'र दुलाराय बर' फरायसाफोरनि 42थि बोसोरसालि जथुमा बेयाव फरायसाफोरनि मोनसे बिराद मेहेरगोनां मेल लादों। आरो बिनि सोलोंथाइ आरो सोलो बेनि सायाव बेयाव फुंखा सुबुं महरै फैनानै आङो बाहागो लादों। गाहायै आङो गाबोन फरायसाफोरनि जिउनि जि साइक'लजि बेनि सायाव आं बाथ्रा बुंदों। आङो आंनि गुबै थांखियानो जाहैबाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय। जोंनि गेजेराव दिनै फरायसा समाव खायफा फरायसाफ्रा सुइसाइड खालामदों, खायफा फरायनायखौ नागारदों, खायफा ड्राग एडिक्टेड जादों, खायफा मबाइल एडिक्टेड जादों, खायफा उन्दै बैसोआवनो हाबा जानानै गोदाव सोराव जादों। बेफोर जोंनि थाखाय जोबोर दुखुनांथाव। जाहाथे बेफोर जेंनाया खमायलाङो। जोंनि फरायसा समाव जाहाथे बेफोर जेंनाया थानो मोना बेनि थाखायनो आङो हानायमानि फरायसाफोरखौ आङो थुलुंगा होदों। गाहायै जोंनि गेजेराव फरायसाया जोङो मा मावनो हायो बेखौ आङो बुंदों बिसोरनि सिगाङाव। मोजां मोनदों बे समाव आङो फरायसाफोरजों इन्टारेक्सन जानो हादों। गोबां फरायसाफ्रा सोंलुबो सोंदों आंनाव जे जोंनि गोसोनि जेंनाखौ बा जोंनि साखाथि फाखाथि नुजाथिनाय जेंनाफोरखौ जों माबायदि सुस्रांनानै फरायसा समाव जों माबायदि आवगायलांनो, जों माबायदि देरहासार जानो, गोबां रोखोमनि सोंलुफोरखौ बिसोरो सोंदों आंनियाव। आं जोबोर गोजोननाय मोनदों। आरो राहायाथ' बेनोसै जे जोंनि जेंनाफोरखौ जों सुस्रांनांगौब्ला साफ्रोमबो फरायसाफ्रा बिजाब फरायनांगोन, थाखोनि अनगायै जिकेफोर फरायनांगोन, बाहेरा बिजाब फरायनांगोन, बिमा बिफाजों लोगो बायदि बेबहार खालामनानै माने सावरायनांगोन, फोरोंगिरिफोरजों लोगो बायदि बाथ्राखौ सावरायनांगोन जाहाथे रावनिबो गोसोआव गिनाय आरो लाजिनाय थाया। बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ आं खावलायदों जे गियान आरजिनो थाखाय, गावनि आथिङाव गाव गसंथानो थाखाय, आवगायलांनो थाखाय बिजाब फरायनांगौ आरो बिनिफ्राय जिउखौरां फरायनांगौ, योगा खालामनांगौ। बेफोर बाथ्राखौ आं बुंदों, थुलुंगा होदों। नैबे समाव आङो जोंनि बे आथिं आखाइ खुगा, इसोरादि जोंनो आखाइ होदों, आथिं होदों, खुगा होदों, मेगन होदों, जोंनि बे मोनफ्रोमबो अंगफ्राव मोनसे मोनसे फिल'सफि दङ, मोनसे मोनसे सान्थौ दङ। दा बे सान्थौआ मा? बे सान्थौखौ जोंनि फरायसाफ्रा बुजिनो हायैनि थाखायनो खायफा जेंनाया जायो। सुइसाइडआ जानो हागौ, ड्राग एडिक्सन जानो हागौ। दा बेनिखायनो बेखौ लानानै आं खन्थाइ मोनसे आवरायदों। इसोरादि जोंनि खुगा होदों, बे खुगाजों जों मोजां बाथ्रा बुंनांगौ, बे खुगाजों जों खन्थाइ आवरायनांगौ, बे खुगाजों जों मोजां बुस्थुजों जानांगौ। जोंनो आखाइ होदों, बे आखाइजों जों मोजां खामानि मावनांगौ, जारिमिन सुजुनांगौ, थुनलाइ सोरजिनांगौ बे आखाइजों। इसोरा जोंनो आथिं होदों, बे आथिङाव जोङो गसंनानै थानांगोन, आथिंजों जों आवगायलांनांगोन। इसोरा जोंनो मेगन होदों, बे मेगनजों जों मोजां बुस्थु नायनांगौ। बेफोर बाथ्राखौ जों लानानै खन्थाइ सुजुदों आरो फरायसाफ्रा खोनासंदों। आरो मोनसे आंनि थुलुंगाथाव बे मोनसे खन्थाइखौनो फरायसाफ्रा खेबनै आवरायनो थाखाय आंनि सिगाङाव डिमान्ड खालामदों आरो खन्नै आवरायनानै होदों। आं जोबोद मोजां मोनदों। जोंनि गोबां बर' फरायसाफोरनि फारसे माने नोजोर होनायखौ नुदों। आंनि लोगोआ जुदि जेखाइ खबाइ हेबनो गोरोंब्ला मानो माब्लाबा ज' जानानै बिनि रोंगौथिखौ जों बुजिनो नाजाया?
ड्राग्सनि फारसे माब्लाबा आं ज' बेखौनो जानानै जों बुंगोन सोलोंना लानो हायो ड्राग्स जायोबा जेबो मुलाम्फा मानो गैया होनोबा जेखाइ जोंनि बे खबाइ जिउआ हेबनायनि खेबसेल' आदबाबो आथिखालाव जिउआ जोबोरै बेसेन नांगौ गोसा आरो जोबोरै बे समायना गोनांथार मोनसे आदब सोरबा फरायसाया मानोना माबा मोनसे जाहोननि थाखाय बेखौथ' गोरोन्थिनि थाखाय कलेज इउनिभारसिटि रं फरायनाय डिसिसननि मानसियाल' थाखाय रोङा जुदि बेखौ ड्राग फराय जाफ्लांदोंब्ला कलेज इउनिभारसिटि बेनिफ्राय गोजानाव थांनायाबो बे फैनांगौ आदबखौ रोंगौ ड्राग एडिक्शन नाथाय बे बे आदबा बिराद हेबिटखौनो गोनांथार गारथारनांगौ आरो दा बेनिखायनो ड्रागनिफ्राय दिनै गोजानाव बेबादि थानो मोनसे थाखाय कलाबरेटिभ गाज्रि टिमवर्क जों जथाय खामानि लोगोफोरनिफ्राय मावनाय गोजानाव जयै थानांगौ प्रब्लेम जे सल्भिंआव बाहागो जुदि लानाय बेखौ फरायसाफ्रा जों नुयो सोलोंनांगौ बे बिदिनो मोनसे साखाथि आदब फाखाथि मोनसे गाज्रि हान्जा बे दङ मुगाया बेखौ जाय हास्थायो हान्जाया ड्राग जोंनिफ्राय बाहायो जाय आरो गुबुन हान्जाया मोनसेया जाबाय स्कुल कलेजाव थाङा बैफोरबायदि माने हान्जानिफ्राय साननो हानाय फरायसाफ्रा गोहो गोजानाव थानांगौ आरो क्रिएटिभिटि गाव बै गावनो हान्जाखौ साननो फोसाबनो हानाय थाखाय नोंनि जों गोरों रोंगौथिखौ गोराफ्रा बरननाय जोंहा बिबान नोंनि दङ गियानखौ बेखौ बरनायनानै जों लानाय बिबानखौ जों जि साननायनि बयबो गोहो जों मावनांगोन जि जे क्रिएटिभिटि गाज्रि होननानै हान्जाखौबो इंराजियाव जोङो बुंबाय नेग्लेक्ट खालामनो हाया आरो बेखौ गाज्रि होननानै जों जुदि इमाजिनेसन खालामनांगोन गाज्रिखौनो दोनबाय नोंनि थायोब्ला जानाय नङा सिमां दहाय सारा गाज्रिखौबो बुंनाया जों फोसाबनांगोन गिदिर गिदिर बिसोरनो सिमां जों लामा नुनांगोन दिन्थिनांगोन फिसा फिसा सिमां आरो नुनाया बे बेलायाव खिन्थु माने सरकाराबो खामानि मदद गैया खालामनांगोन सारा दहाय बुंखाबाय सरकारा ओंखायनो NGO-फोरखौ बा बे जों गोरों इमाजिनेसन गोराफोरखौ आरो मदद क्रिएटिभिटिखौ गिदिर खालामोब्ला गिदिर खामानि बिदि मावनायनि खामानिया थाखाय मोजाङै जाफुंगोन रोंगौथि लानायनि थाखाय आरो जों आं आसा बाहायनांगौ खालामो बे मोनसे स्किला जोंनि गेजेराव दुलाराय बर' नङाबा फरायसा आफादा जि फराफारिखौ मोनसे सानफ्रामबो एवारनेस प्रग्राम लागासिनो दङ फरायनायजोंनो थांनानै बेनि गेजेरजों बिनिफ्राय जों मा फरायसाफोरनि गियान लानो गेजेराव मोनसे सांग्रांथिया बेखौ जों फैबाय मायाव थागोन बाहायगोन बिनि आरो क्रिएटिभिटिखौ जोंनि जों गेजेराव जानाय साननांसिगोन माखासे बिनि जेंनाफोर बेफोर सान्थौखौ जों खमायलांगोन होननानै आं लानांसिगोन जे जों मिजिंथिदों मारै आरो साननानै सरकाराबो बाहायगोन खिन्थु दा खामानि ओंखायनो मावनांगौ बे दं मोनसे